So जोबोद गोजोननि मोनसे थासारि मोनसे गोजोन खौरां बिपिएफ पार्टी दोलोनिफ्राय खाम्फा बरगयारी बिथांखौहाय सन्मान होनानै दिनै बाथौ खेराइ रेजर्टआवहाय बिथांखौ क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै बिपिएफ दोलोनिफ्राय फोसावनाय जाबाय। स' गोनो गोथोआ जोब्बाय दिनैनिफ्राय सोर मा बुङो बुंबाय थादो। स' नैबेखौ रायजो राजा नोंथांमोना कनफिउजन जानो गोनां खुनु खोथाया गैखायानोमोन आरो बेखौ बांद्राय सानैसो व्यक्तिफोरा आरो लोगोसेनो माखासे जोंनि निउज पर्टेल मिडियाफोरा बाराद्राय माने खोथाफोरखौ फोसावनाय। स' जियानो हक दिनैनि समावहाय बिथांमोना रंजा बाजायै बेन्ड पार्टि दामलायनानैहाय जोबोद मोजाङै खाम्फा बरगयारी बारग' डेपुटि चिफ बिथांखौहाय बरायदों आरो आसा खालामदों माने दानो रंजानाय माने दानो ओरैबायदि रंजादों माने देरहानाय बायदि मोनसे फिलिंसा बिथांमोननि गेजेरावहाय फैखानाय बायदि नुदों आरो बिथांमोना जोबोद खुसि आरो खुसि जानांगौ जिहेतु बिथांमोना गोबां नैबे 3 बोसोर खस्थ' खालामबोदों पार्टिखौ फोथांनो थाखाय आरो थिग बेबायदिनो दिनै फैयै फैनानै मोनसे पजिटिभ आउटकामखौ नुनो मोन्दों बिपिएफ दोलोनि फारसे। दा एखेलगैनो दरं उदालगुरिनिखौबो बिथाङा फोसावदों आरो मा माखासे बिबुंथि होदों बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअ नायलांनो हागोन। स' नोंथांमोना दिन्थिनि आरो बिजाथि फोसावनायखौ गोबां रायजो राजाफ्रा कंग्रेचुलेशन्स फोरमायहरदों बिथांखौ बिजाथि महरै फोसावजाखांनायनि उनाव जोबोद मोनसे रंजानायनि माहौल मोनसे। स' नोंथांमोना नुनो हाबाय जोबोद मोनसे बिराद फाइनालि द वेट इज अभार होननाय बायदि जाबाय। स' रायजो राजा नोंथांमोना लुबैनाय बायदि खाम्फा बरगयारी बिथांखौहाय सन्मान होनानै दिनै बिजाथि महरै फोसावनानै होबाय। स' नैबेवहाय गोनो गोथो जानो गोनां गैला। स' दानिया एसबि आरो लोगोसेनो दरं उदालगुरियावहाय सोरखौ फोसावखो नोंथांमोननो आं नैबेखौबो दिन्थिनि। बेनिफ्राय हेल' एसबि ब्लगनिफ्रायहाय बयबो बिजाथिफोरखौहाय मोनफ्रोमबो दोलोनिफ्राय बयखौबो बेस्ट उइसेस आंनि फारसे हरनाय थाबाय आरो लोगोसेनो सापर्टार्सफोर नोंथांमोनखौबो गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय भट थुलायदो जाथिनि सार्थ'आव होननानै आङो नैबेखौनो बुंगोन आरो नोंथांमोननो दिन्थिबावगोन मा बिबुंथि लाखिदों मानगोनां बारग' बिटिसि चिफ हाग्राम महिलारि बिथाङा आरो लोगोसेनो दरं उदालगुरियावहाय सोरखौ फोसावलांखो। स' नोंथांमोना जों भिडिअ जोबजासिम थाबाय था। Second, এটা সমষ্টিৰ কাৰণে বিচাৰ দিম বুলি ভাবি আছো। এইটো দৰং উদালগুৰি লোকসভা পৰা আমাৰ এতিয়া খানাগাঁও সমষ্টিৰ MLA এক্সিষ্টিং MLA দুৰ্গা দাস বৰুৱা ডাঙৰীয়া। Zindabad!
स' नैबेबो रोखा साननैसो सिगां मोनसे पर्टेल मिडियायावहाय दुर्गा दास बर' बिथांखौहाय मानगोनां चिफ CM बिटिआरनि प्रमद बर' बिथांजों माखासे खोथा सावरायलायनाय माने माबा मोनसे टक जानायखौ बेनि पिक्चार मोनसे भाइराल जानाय बेनि भिडिअ क्लिप्सफोर बेनि मोनसे भिडिअ फुटेजखौ लानानैहाय माने सन्देह जानाय बायदि माने बिथांमोना फोसावदोंमोन स' नैबेबो दरं उदालगुरिनिफ्रायहाय नैबे बिजाथिया दिनै क्लियार जाबाय स' दा BPF नि बिथाया जोबोद मोजां बुंनांगोन जों बर्तमाननि समाव मोननैबो समस्थियावहाय बिथांमोना दिनै जोंनि केन्डिडेटफोरखौ फोसावनानै होबाय आरो लोगोसेनो दरं उदालगुरियावहाय जोंना दुर्गा दास बर' जासिगोन आरो बेयावनाखि जोंना दिलीप सयखिया दङ BJP दोलोनिफ्राय जोंनि खुनु माने बेखौहाय बर' रायजो राजाफोर बा जोंनि नाफामफोरा माबोरैहाय अपसनानो गैयामोन स' नैबे BPF दोलोआ दुर्गा दास बर'खौ फसंनानैहाय जोंनि नाफामफोरनि थाखाय मोनसे दरं उदालगुरि समस्थिनिफ्रायहाय जोंनि बिजाथि महरै सोरखौ मोनगोन सोरखौ मोना नैबायदि जादोंमोन स' UPPL दोलोआथ' नैबावहाय होखायासै बिथांमोना हगारनानै होबाय BJPनिफ्रायहाय दिलीप सयखिया बिथांमोना सापर्ट खालामगोन स' नैबेवहाय सोंथिया फैदों मोनसे जे जोंनि नाफामफोरा बहा थुगोन स' नैबे बेलायाव दिनै दुर्गा दास बर'नि थाखाय मोनसे बिराद मोजां अपरचुनिटि होनांगोन आरो जों बयबो लुबैदोंमोन दे सोरबा नङा सोरबा सासे जोंनि नाफामफोर फैयोब्ला जों बिथांमोननो सापर्ट होगोन होननाय बायदि स' दिनैनि समाव जोङो मोनबाय दुर्गा दास बर' बिथांखौहाय जोङो भट होनानै देरहासार खालामनाया जोंनि बयनिबो दायित्व जिहेतु जोंनाव याव अपसन गोनां बेबायदि बाथ्रायानो फैला मानोना दिलीप सयखिया BJPनिफ्राय बे माने चुज खालामनायनि खुनु टपिक चुज खालामनायनि खुनु माने बे पिक खालामनायनि बे अपसनानो नंखाया स' बेनि थाखायनो वान एन्ड अनलि होनांसिगोन दा जोङो नाफामफोरा बयबो ज' जाजाय बयबो दुर्गा दास बर'खौनो सापर्ट खालामगोन होननानै गोबां माने रायजो राजाफ्रा बुंदों एलायन्सआवथ' BPUPL दङ नाथाय UPPLनिफ्राय पार्टिया सापर्ट खालामदोंब्लाबो रायजो राजाफोराहाय अबभियासलि दिलीप सयखिया बायदिनोथ' होखानाय नङा आरो बे रोखाखा दिनैनि समाव जोंनो नांगोन जोंनि सोरबा सासे दिनै सासेनि जायगायाव जों सानै मोननो हादों जुदि मोजां देरहालाङोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा जोंनि थाखाय स' रायजो नोंथांमोन नैबेसिनोसै दिनैनि भिडिअ'आ आरो लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय